हाय लोगोफोर, गिबियावनो आंनि सना साइरी इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायावनो। दिनैनि भिडिअआनो जाहैगोन माने आंना मोनसे प्रब्लेम जादों इउट्यूबावहाय। माने भिडिअ होबा रावनोबो नटिफिकेशन थाङाखै। मा जादोंथाय बेखौ मिथिला आरोना आं। ओमफ्राय इउट्यूबाव सासे लोगोआ होखादोंमोन, बेनाबो गावनाबो मा होनो थाङाखै आरोना नटिफिकेशन रावनोहाय। बियो इउट्यूबावनो भिडिअ खालामनानै शेयार खालामदोंमोन। बेबो मा जादों हमनो हाला आरोना। मोनसे खोथा लोगोफोर, नोंसोरनि अननायावहाय दिनै आंना 3K साबस्क्राइबार जाबाय। नोंसोर अनामोनबाथ' आरो 3K साबस्क्राइबारबो जानाय नङामोन। आसा खालामो नोंथांमोनहा आरो आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन, हेल्प खालामगोन होननानै। आंनाथ' भिडिअ बांद्राय क्वालिटिया मोजां जाया, थेवब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ नायो। बिदिनो नोंथांमोना आंखौ हेल्प खालामलांबाय थागोन, सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय। आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायबाय थागोन आरो लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, कमेन्ट खालामगोन होननानै आसा खालामबाय। एसेनोसै, आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन। Jenam jenam, angnya jiwni, cahaya bulan.